से डरो भोसड़ी वालों, भगवान से डरो, कुछ अच्छा करो लाइफ। तो बरायबाय तो गिबियाव नोंथांमोननो उदालगुरि लिजेन्ड यूट्यूब चेनेलनि जानानै गोजोन मोनाबिलिनि गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय आरो दिनैनि बे गोदान भिडिअ बयनिसिमबो गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय सिबिनाय मोजां मोननाय बावहरनाय थाबाय। तो नोंथांमोना मिथिखाबाय जानांगौ टाइटेल आरो थाम्बनेल आरो नोंथांमोनाबो मिथिखादों जानांगौ दि जों फेसबुकाव मा नुयो दामानि देलाय मा नुमारो नोंथांमोना माबा मोनसे मोजां बुस्थु नुमारोना नोंथांमोना मोजाङै थारै नायबिजिरना नायलाय माबा बे उफ आ होननाय साउन्ड गाबनाय आ होननानै साउन्ड गाबनाय बेखौथ' आंनो खेननै खेनथाम जाबाय। तो जों बेफोरनि बागैनो सावरायगोन माखासे फेसबुकाव भाइरेल जानाय फेक एकाउन्ट फट' बायदि बायदिनि सायावनो। तो नोंथांमोना हेडफोनखौ लाग्रोखा खोमायाव। तो नैबे पस्टखौनो नायदो फार्स्ट व्हाट डू यू मीन द फार्स्ट ओ फर्स्ट टाइम फकिंग इन माय बॉयफ्रेंड। अबे बोचोड़े के तुम लोग शर्म नहीं है कुछ भी सच्ची में बताओ मुझे। तो नामा बिथांना डीप बोरो गीतांजलि बसुमतारी। तो बेयो आंनिबो फेक एकाउन्ट जाखाथारगोन। तो मानि थाखाय होननानै बुंबा सिख्लाया सिख्ला गावनि बेफोरबायदि गावनि फट'खौ होनाय नङा। आबे बेथ' नोंथांमोना सानना नायदो दे बिथांमोनखौनो बुंहरनो सानबाय। तो नोंथांमोना दायखौ मावदोंमोन नोंसोर सानैजों। तो नोंथांमोना माने सेंग्राया सानदों खोमा फेक एकाउन्ट बानायनानै आं नङा माने आं गैयामोन आं दायनिगिरि नङा होननानै। आबे बोचुड़ी के तुम लोग क्या कर रहे हो सच्ची में बताओ मुझे। ना नोंथांमोना माने नोंथांमोन सासे सानैनि थाखाय नोंथांमोना गोरोन्थिखौ मावलांबाय नाथाय जों गासै बर' हारिखौनो बेयाव सरसोमजोब्बाय नोंथांमोना। तो नोंथांमोना गोरोन्थिखौ मावबाय आरो नोंथांमोननि थाखायनो जों गासै बर' हारिया दिनै बदनाम जाबाय। नोंथांमोना लाजिनाय गैमाराने। तो नोंथांमोना बिमा बिफानि मान सनमान दंना गैया। तो नोंथांमोना जेसेबो साना नामा बिसोरनि खोथा। तो बिमा बिफाया नोंथांमोनखौ थाइसे थाइनै खरस खालामनानै एबा गोबां रां रुफा बुथुम फरायहोदों लिरहोदों गानहोदों जोमहोदों नोंथांमोनखौ लाखिदों मोजाङै। अब्ला बिथांमोना बेफोरबायदि जाजानो लुबैदों ने सानदोंमोन बिमा बिफाया नोंथांमोनखौ फरायसालियाव थांनानै मोजां फरायसा जागोन होननानै। नाथाय नोंथांमोना मा मावनो सानमारखो। अच्छा नायदोलाय मोजांनो हनै। तो नोंथांमोना नुदों हनै बिलुन मा होनो बेखौ बिलुन ना मा होनो आंथ' मोजां मिथिया दे रायजोफोर। तो नोंथांमोनासो मिथिगोन खोमा। अच्छा दानि जुगाव माने आपग्रेड जाजोब्बाय माने 4G जाजोब्बाय हाबा जायालासिनो खालामनाय मानाय बेफोर जाजोब्बाय माने। तो नोंथांमोनाव एसेबो लाजिनाय गैमारलाने बेफोरबायदि फट' होनोबो फेसबुकाव एसे लाजिनो सोलोंदोलै। तो बेफोरबायदि फट'खौनो बिमा बिफाया नुयोब्ला मा सानगोन देलाय। तो मा बिमा बिफाया आसा खालामो नोंथांमोनखौ मोजां फरायसा जागोन होननानै बिमा बिफानि नाम लाखिगोन होननानै न' हनै माबा माबिसो मावगासिनो। महर मोखाङालाय मोजाङानोमोन माथो आखल आखुआसो बोरै जाखो। महराव नायनायावलाय माथो ललिपप चक्लेट सोबग्रा बायदि नुवाखैमोन नाथाय माथो भिडिअआवलाय फट'आवलाय ललिपप चक्लेट सोबग्रा बायदिसो मोनबाय। तो आं फट'खौ माखासे देखायजोबनो हानाय नङा। तो बिनिखायनो आं पस्टखौनो फरायनि। मालायखौ मेगन साग्रा दायनि हिन्जाव बियो दायनि सिख्ला बियो आंखौ बुहुत मोजां मोनदोंमोन दिनै बियो आंखौ थगायलांबाय आंनि बिमा बिफा गासैखौबो थगायलांबाय। गथ'आ एसेबो साननो रोंखाया मोजां मोननाया मा अनलि सेक्सनि मानिखौल' सिनायो नामा बे सिख्लाया। आबे बोचुड़ी के। तो नोंथांमोना बेफोरबायदि जानायाव नोंथांमोना जानायनि सिगां खालामनायनि सिगां जोंनो फेसबुकाव खोन्थादोंमोन नामा। तो दायो गारना थांनायावलाय मानोथो जोंनो खोन्थाखो। तो नोंथाङा लाजिनाय गैया नामा जे नोंथाङा जे मिथिया नामा जे बेफोराव मान सनमान थाङो माबा थाङो बिमा बिफानि। तो बेफोरबायदि आरो नेकेट पिक्चार शेयार खालामोबा सिख्लाया केस होयोबा नोंथाङा जेल जानांगोन बेखौ जेबो मिथिया नामा नोंथांमोना। आरो लोगोसे नोंथाङा मिथिया नामा जे फेसबुकाव गासिबो बिमा बिफा बिदा फंबाय बिब' बिनानाव गासिबो थायो नाथाय बेफोरबायदि पस्ट होनो लाजिनाय मोनाखैनो नोंथांमोना। मा जामारखो जोंनि बर' सेंग्रा सिख्लाफ्रा माखासेया गावखौनो मा सानना लाखो बेफोरबायदि पस्ट होनानै। दे रायजोफोर नोंथांमोनानो खोन्थालाय माबा मावलायनायाव माबा खुदुमलायनायाव माबा खालामलायनायाव बेफोरबायदि भिडिअ लानांगौ एबा फट' खेबनांगौआ गोनांथार नामा बेफोरबायदिया गोनांथार नामा रायजोफोर। तो माखासे मानसिफ्रा नुबोखादोंबो दा दिन्थिबोगासिनो नोंथांमोननो। तो बिनिखायनो आं गुरै खावलायो। तो गासै सिख्लाफोरनियाव बांसिनै थांगोन आं सिख्लाफोरखौ बांसिन खावलायदों नोंथांमोना साबधान जा मोजां मोनदोंबाबो गावनि प्राइभेट सेक्टर गासिबो माने खुला खुलि बेफोरबायदि फट' खेबनानै हरनो नाङा। तो नोंथांनि मोजां मोननाया दिनै दं गाबोन गैया। तो बिनिखायनो नोंथांमोना गावनि प्राइभेट सेक्टरखौ माब्लाबाबो शेयार खालामनो नाङा। मानि थाखाय होननानै बुङोब्लाना
नोंनि मोजां मोननाया ना नोंनि मोजां मोननाया दान्दिसेनि थाखायल'बो जानो हागौ नाथाय नोंनि जिउआ अरायथानि थाखाय मानि थाखाय होनबा नों थैजासिम बे जिउजोंनो थानांगोन थ' नोंथांनि मान सन्मान दङ बिमा बिफानि मान सन्मान दं गामिनि मान सन्मान दं बर' हारिनि मान सन्मान दं थ' बिनिखायनो सिख्लाफ्रा बांसिनै साबधानै थानो नाजा आरो बेफोरजों गेलेनो दानाजा थारैनो आं सोमोमारबाय दिनै जोंनि फेसबुकआव ना सामफ्रामबो बर' सिख्लाफोरनि मोनसे नङा फैबाय थायो नाथाय आं बुंनो लुबैदों जे नोंथांमोना मोजां मोनदोंमोन माबा माबि जालायदोंमोन आं बेखौ जेबो बुंनो थाङा आरोना थ' नोंथांमोननि गोसो मा जादोंमोन मा जायाखै नाथाय बेफोरबायदि बिमा बिफा गोनां बिदा फंबाय गोनां मोनसे ससियेल प्लेटफर्माव नोंथांमोना मानो आपल'ड खालामो थ' नोंथांमोना आपल'ड खालामोबा आं मोनसे आइडिया होनो नोंथांमोना आपल'ड खालामथारनो गोसोबा जाया नोंथांमोना फन वेबसाइटआव आपल'ड खालामो ना मा खालामो नाथाय बेफोरबायदि ससियेल मोनसे प्लेटफर्माव नोंथांमोना लाजियानो गावखौनो गाव बेफोरबायदि आपल'ड खालामनो स' जों दिनै बांसिनै जोंनि बर' सेंग्राफोरखौनो बेफोरबायदि खामानिखौ मावबोबाय थानाय नुदों गिबियाव जागायजेनदों होननानै बुङोब्ला मिस्टार जेम्स एबा बर'नि जनि चिन्सनिफ्राय जाबोदों थ' बिथाङानो फोरोंलांबाय जानांगौ जोंनि बर'आव माने माबा मोनसे मोजां मोनलायनानै जुदि मोनलायलाया गारायलायोब्ला बेफोरबायदि खालामनांगौ होननानै थ' बै समावनो बर'नि रायजो राजाफोरा बेखौ हमनानै फैनांगौमोन साला फैयासैना बेनिखायनो जोंना सात्र'फ्रा सोलोंजोब्बाय जानांगौ थ' आं बे समाव बेखौनो खावलायनो लुबैयो थ' नोंथांमोना बेफोरबायदि शेयार खालामनायखौ स्टप खालाम नङाब्ला नोंथांमोना सानसे जेलावबो थांनांनो हागौ दे दानिया नोंथांमोनानो नायदोलाय थ' आं फरायबाथ' दाय जागोन आं फरायला दे नोंथांमोनानो बुंदो बेफोरबायदिया मा जोंनि बर' हारिनि नामखौ गोजौ खालामदों थ' जों बेफोरखौ बुङा जेबो थ' साला सैमानि जात बेफोरबायदि एकाउन्ट खालामनानै नोंथांमोना मा खालामगासिनो दे बेफोरबायदिनो फेक एकाउन्ट खालामदों जोंनि बर' हारिखौ बदनाम खालामगासिनो नोंसोरो साला सैमाफोर आं बुजिनो मोना आंथ' एसे फाग्ला दे मानसिया नाथाय बेफोरबायदि फाग्लाया बबेनिफ्राय जोनोम जाबोदों देलाय खोन्थालाय आंनो रायजोफोर थ' जोंखौथ' फाग्ला बुङो र' जों जेबो मिथिया दे नाथाय बेफोर फाग्लाफ्रा बबेनिफ्राय ओंखारबोयो थ' नोंथांमोना गाव गावनि फट' गाव गावनि माबाफोरखौ चेक खालामनानै नाय बेफोरावबो गोग्लैनानै थानो हागौ थ' नोंथांमोना मिसइउस खालामजानो हागौ थ' बिनिखायनो आं गुरै खावलायदों थ' नोंथांमोना बेफोरखौबो चेक खालामना जुदि बेफोराव एकाउन्टखौ मोनोबा एबा नोंथांमोननि फटक दङब्ला नोंथांमोना डाइरेक्टलि एफआइआर हो नङाब्ला नोंथांनि नामासो बदनाम जाबाय थागोन थ' दानिया आं जोबनायाव फैबाय बे नोंथांमोननि उन्दुलायनाय माबालायनाय खुदुमलायनाय बे गासिबो प्राइभेटआव गोलैजोबो मिथिबाय नोंथांमोननि बे प्राइभेट लाइफ थ' नोंथांमोना मिथिखायो बेफोरबायदि प्राइभेट लाइफखौ नोंथांमोना जि शेयार खालामबा नोंनि पाब्लिकआ माब्लाबाबो नोंखौ रिसपन्स होआ नोंखौ मोजां मानसि साना नोंखौ मिनिखागोनसो थ' बिनिखायनो आं बुंनो लुबैयो थ' नोंथांमोना जि जालायदों नोंथांमोना प्राइभेटै जालायदों सिङै जालायदों जोंथ' मिथिया नोंथांमोना उन्दुलायदों ना मादों जेबो जों मिथिया थ' बिनिखायनो आं बेखौ बुंनो लुबैयो थ' नोंथांमोना गारलायदों मादों बिदि जालायखादों मादों थ' नोंथांमोना न'आव थांनानै रायलायहैबाय बेफोरबायदि फेसबुकआव जाहाथे गुबुंले खालामा मानि थाखाय होननानै बुंब्ला फेसबुकआव जों गासैबो बिमा बिफा बिदा फंबाय गासिबो माने बे ससियेल प्लेटफर्म बेयाव गासिबो थायो बिनिखायनो बर' हारिनि मान सन्मान मोनसे कमिउनिटिनि मान सन्मान बर' सिख्लानि मान सन्मान थायो थ' नोंथांमोन सासे सानैनि थाखायनो जों गासै बर' हारियानो बदनाम जाफायोबा बेसे दुखुनांथाव बाथ्रा थ' आरो जोंनि बर' हारिखौ रैखा खालामनो थाखाय गोबां दिनै जोहोलावजोआ जिउ बावलांबाय अब्ला बिथांमोननि बेसेनखौबो लाखिनांगोन नङा होमबा बिथांनि जिउ मुंख्लं जालांनाया ओरैनो थांब्ला बोरै जागोन थ' बिनिखायनो आं लास्टआव बेखौनो खावलायबाय जाहाथे बेफोरबायदि उनाव खालामा होननानै थ' आं दिनैनि भिडिअखौ एसेयावनो फोजोबबाय फैगोन भिडिअआव नोंथांमोनखौ लोगो मोनगोन होननानै मिजिंथिनाय थाबाय थ' आरो आं जोबथारनाय बेखौनो बुंगोन जायफोर फेक एकाउन्ट खुलिग्राफोर आरोना फेक एकाउन्ट खुलिनानै माने गावनि एक्स गार्लफ्रेन्डफोरखौ गारलांनायनि मानांनायनि बेफोरबायदि खालामबाय थादों थ' बेखौ आं बुंनो लुगैयो नाय जों मिथिखायो जे बारसे बिबारजों मालाबाबो जों माला सुनो हाया आरो जों मिथियो जे आखाइ मोनसेजों जों मालाबाबो आखाइ खबनो हाया थिग बेबायदिनो माने सिख्ला सासेया गावनो हारसिं गोरोन्थि मावनो हाया थ' निस्सय नोंथांनाबो गोरोन्थि दङमोन थ' नोंथांमोन सानैजों गोसो मिलायनानैसो बेफोरबायदि जाथाया जादोंमोन स' नोंथांमोना गावखौ इमान जे सादु देखायनो नाङा मालायनि फेक एकाउन्ट दिरुननानै मालायखौ माने मान सन्मान बेफोरबायदि बेखार खालामनाङा थ' नोंथाङाबोथ' मान सन्मान दङ एसे सानना नाय रायजोफोर